जायासै माने खामानिया जादिया माने मेसिनफोरा गाज्रि जानानै दं आच्छा बानायफैदोंमोन आच्छा दा गाबोन रेडि जाजोब्बाय जानायालाय गाबोन जागोन आरो गाबोननिफ्राय हाना औ फंबायमोना बेसे मोनो दायो सेलारिया माने दिन हिसाबै 1200 1250 अ दिनाव आरो ना खै घन्टामोन खामानिया 8 घन्टा 8 मावो आरो आच्छा मोजाङानो जानायफ्रालाय गावनिनो जानाया गावनिनो रुमफ्रा फ्रि औ आच्छा होमबाबो खामानि समाव होयो खोमा खामानि समाव होयो दुइ टाइम होयो बेनो आरो ना खामानिनि जायगाफ्रा ना फंबाय आच्छा बेफोरो जों मालिकनो फाना गोजा औ बेफोर आरो ना बे नुनायखिनि आरो आच्छा औ आच्छा औ बिदि आरो बे हाखौ फाननाय जायो आरो ना बै सिगाङाव बे थांनाय फंबायाबो मावो नामा जमानो एखेलगे औ आच्छा न' नैबे आरो ना बेखौ मा होनना बुङो लायो बेनो जादों आरो ना केरेलानि अन्थाइ हानाय बानाया आच्छा बेफोरनो आरो बेखौ लाङो औ बेनो आरो मेसिना ना हाग्राया आच्छा नैबे ब्लेडआ बोरो ब्लेडआ गोजौ नै गोजौआव थाबाय औ थिखोना दोनदों माने हा जाबाय आरो औ बिदि माने ओरै आरो ना गाखोनो हायो आदा ओइ ओरै गाखोनोसै आच्छा गाखोजायोलाय स्ल' जाबाय नैबे अन्थाइ साइजआ नैबेफोर नैबे खुन्थिया होनानै हानाय जायो नैबे गोलाव आच्छा बिदि आरो ना नैबेखौ ब्लक खुलिना गालांबाय बबेखौ फैनानै बिसोरो हानाय जासिगोन आरो हासिगोन आरो गिदिरानो आच्छा बिदि आरो ना बेखौनो बुङो आरो ना केरेलानि अन्थाइ हानाय होननानै आच्छा होमबाथ' फंबाया बहुत बोसोर जाफैबाय बाव बिदि सुयो आच्छा बिदि आरो आच्छा बिदिसो नैबे खुन्थिया दोननायखौ मा होनना बुङो हानि माने बेखौ मा खालामगोन बिसोरो ओरै गारहरो आरो ना आच्छा दे मोजां ना फंबाया दायो मोजांथ' ओमफ्राय खोनानो मोन्दों नैबेजों माबा ओंखारोनो बे नैयाव सिख्ला मोदाय बेयाव माबा ओंखारो होननाय खोनादों आरो देला फंबाया गाज्रि मोनाबा थिखोदोलै बिदि नै बेयाव माबा मोनोनो मैदेर ओंखारो होननाय खोनादों मैदेर नङा सिख्ला मोदाय दं सिख्ला मोदाय बिदि माने हमनो गोनां जायो आरो ना नै फंबाया दा गाखोनो नागिरदों नै जोंना फंबाया गाखोबाय हायथाद्राय नैबेखौ मा जायगा होनना बुंगोन बेखौ बे नुनाय सिनारिखौ ब एरिया ना पक ओरैनिया ब ओरैनिया पक एरिया ओमफ्राय ओरै सिदा नुहुरनायखौ मा होनगोन स्लट बेयो माने माबा केरेलियान मालायालाम भाषा आरो ना ओरैनो ब एरिया ओरैनो पक एरिया ओरैनो स्लट दा जों बै खामानि मावना फैनायाव गुदुमपौ आच्छा माने आलादा मुं दंखाजोबो आरो ना आच्छा मुफुर फैयोना नोंसोरो दाख्लै मासि जादों ने बेयावनोमोन नामा आच्छा जायगाफ्रा खिन्थु एसे गिथावना दब बे जायगायाव मैदेर ओंखारो मैदेर ना नंगौ आच्छा फंबाय दे थिगानो दं मैदेर जानायाव लेमदोंथ' आरो बिदि आरो ओमफ्राय दा नोंसोरो रुमाव थानाय जायगानि नामखौ मा होनना बुङो कयटांगुलि मा रुम मामोन कयटांगुलि कयटांगुलि होनबानो मोनगोन आरो ना केरेलानि कयटांगुलियाव ओमफ्राय कासारगड कयटांगुलि कयसारगड ओमफ्राय कयटांगुलि बेयाव थायो आरो नोंथांमोना ना आच्छा नै माने एसे डाउन आरो ना बियो बे गाहाय जाबाय आरो ना सिनारिफोरा मोजांथ' मै मोनो माने बे आवगायाव राजा रानि थानाय बायदि नांदों आरो ना जायगाफोरखौ नायनानै
खोनानो मोननाय हिसाबैथ' औ राजा रानि दंमोन नैयाव आदसा बिदि औ हाफु राजा ओमफ्राय हाफु रानि औ औ औ औ औ औ खोनादों बिदि हाफु रानिया बे माने गोजौ गाहाय जाना थालांबाय आरो ना जेराव हासुना गालाङो बेयाव अन्थाइ जायो जाहैदोंमोन जेराव हासुयो बेयाव अन्थाइ जाना थायो औ बेयाव अन्थाइ जायो आदसा आदसा फंबायाबो दैखौथ' हा नङाना औ औ बे हा नङा अन्थाइ गोजा औ औ औ आदसा आदसा बेफोर अन्थाइ आरोना बेफोरो माने बेफोराव हासुजोबदोंमोन आरोना औ बेयावनो माने मा जाखो अन्थाइ जाजोब्बाय अ फंबाया होमबा हिस्ट'रिबो लाखानोसै माथो हिस्ट'रि केरेलानि हिस्ट'रिखौ आधा फरायफ्रामनाय आधा माने बेखौ पास खालामखादों आदसा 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 ओमफ्राय हाफरानिया बैयाव हासुदोंमोन औ औ औ हाफरानिया खुरख'नायजों नाला जाबाय नाला बे हासुनायावनो नाला जादों आरोना आदसा बे नालाखौ दा मोनगोन नामा जोङो मोनगोन ना औ औ दे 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 जों दायो जोङो दान्दिसेनि उनावनो मामोन मा रानि हाफरानिया हासुनायखौ मोनसिगोन नुनो मोनगोन आदसा फंबाया हाजोबखायो आरोना फंबाया बेयाव बेसे बोसोर जाफैखो होनदोंमोन फैनाया 5.5 बोसोर साननै जाफैबाय 5.5 बोसोर साननै आदसा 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 दे नैबेनो नामा बे नै मोनसिगोन आरोना हाफरानि हासुनाया हाफरानि हासुनाया बावनो आरो आदसा आदसा नैबे दैसाखौनो होनो आरो माने बियो खुरख'नानै नाला जानानै बोहैगासिनो बोहैबाय आरोना बे हाफरानिनिया दाबो दङ आरोना हासुदैया आदसा बावनो मानसिफ्रा दुगैयोबो नामा आदसा दुगैयो ओमफ्राय माने मोखां सुयो औ औ औ आदसा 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 बेफोरबायदि आरो बेनो नै नोंथांमोना नायना लादो बेयो हाफरानिया हासुदोंमोननो बावहा नै बेयाव ओरै बोहैलांदों हाफरानि हासुनाया आरो मा बुंदोंमोन फंबाया मा बुंदोंमोन नैबे पिकनिक स्पट दं होनदां नै ओरैजा औ पिकनिक स्पटआ बाव जायो आरोना औ आदसा फैना रंजा बाजा थांनो हायो माने दैसाया खाथियावनो बे हाफरानि हासुनाय दैजोंनो माने सेस आरो माने बे जाहैबाय गोथार दै आरोना हाफरानि हासुनाय दैखौ जाय लोंलाङो खर'थि लोंलांबाथाय बे फुङो आदसा नंगौ दे फंबाय औ औ होमबा फंबायखौ दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय केरेला खयचांगुलिनि सोमोन्दै दसे फोरमायना होनायनि थाखाय होमबा बावनो दोनथ'नाय जासिगोन ओरै नायदो फंबाय खेबसे औ ओरै नायदो औ दे